खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायलायबाय। लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे ओरैबायदि सोमोनांथाव आपडेट शेयार खालामनो थाखाय दिनै भिडिअखौ लाबोनाय जालायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। जोबजासिम नायलांब्ला नोंथांमोना ओरैबायदि सोमोनांगोन आरो गोमोगोन आरो आसरित मोनखागोन आरो। नोंथांमोना जोबजासिम नायलां भिडिअखौ। ससियेल मिडिया बा फेसबुकआव मोनसे भिडिअ ओरैबायदि गोसारगासिनो दङ। सासे आइजोआ दुर्गा पुजा नायनो थांनायाव सासे बर' आइजोआ सासे मोदायजोनि महर लादों। ओरैबायदि गिख्रंथाव मोदायजोनि महर लादों। बे आइजोआ माखासे ओरैबायदि मोसादों आरोना, मोसानाय आरो बिनि माखासे बुंनाय बाथ्रा आरो बियो माखासे बाथ्राखौ इंलिसाव बुंदों। बियो इंलिश टकिंबो बुंलायदों। डन्ट टाच मी नामा बे इंलिशनि टकिं होदों। बेफोरबायदि गोबां जाथायफोरा बेथ' जाथाय नङा, थासारिया गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन रोखोमनि जादों। बे थांनाय दुर्गा फुजायाव साननैसो सिगां सासे गुबुन हारिनि आइजो, बेबो मुर्ति सायाव गाखोलायनाय, बेबो गोबां गोसारखांबाय आरो बेजों लोगोसे नैबे बर' आइजोनि जे जानाय नैबेबो गोबां गोसारगासिनो। नोंथांमोना आं सिगाङाव नैबे भिडिअ क्लिपखौ दिन्थिग्रोगोन। नोंथांमोना नैबे क्लिपखौ नायनानै लाग्रो। Saya ada tuh. Look at the English boy. Saya शक्ति तारा दोल्ले. अच्छा जनो दोल्ले. थारैनो नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायनानै हमदांनो हाबाय बा बुजिबाय। बेयाव एसे सोमोनांथावना नोंथांमोना आन्दाज खालामदोंना? बेबायदि सिस्टेमा बेबायदि थासारिया गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि बर' हारिजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि बा जातिफोरनि गेजेरावबो जायो। बेखौ आइ जानाय बा बाबा जानाय बेफोरबायदि गुबुन हारिफ्राबो बुङो। बेखौ जोंनि बर' हारियाव गोदो गोदायनिफ्रायनो फोथायबोनाय हिसाबै देउदिनि होननानै फोथायो बा बिमा जानाय होननानै फोथायबोयो। माब्लाबा कालिनि महर लायो, माब्लाबा बिमा माइनावनि महर लायो। बेफोरबायदि गुबुन गुबुन रोखोमनि जानानै बेफोरबायदि जाखांनानै बाथ्राफोरखौ बुङो। बेसेबां गनायथाव बेखौ बांसिन मानसिया फोथायो आरो बांसिन मानसिया फोथाया। नाथाय बे मानि थाखाय जायखौ हमनो हाया। ना इसोरनिसो माया, ना इसोरानो फैनानै हाबफैयो, ना इसोरानो खालामहरो, बेखौ रावबो बुजिसुवा। बिनि सायाव आं बांद्राय बुंनो साना। बेबायदि जाग्राया जोंनि बर' हारिनि जे बर' गामिफ्रावबो दासिमबो गुबुन गुबुन गामिफ्राव दङ। नोंथांमोननि गामियावबो थानो हागौ बा जोंनि गामियावबो दङ। बे सम सम जायो आरो माब्लाबा कालिनि महर लानानै फैयो बा माब्लाबा बिमा माइनावनि महर लानानै फैयो, माब्लाबा बिफा जानानै फैयो। महराथ' सोलाया, गोसोआव बिनि बुंनाय बिनि माबाफ्रा बेफोरबायदि बुंफैयो आरोना। महराथ' सोलाया, महराथ' बेनो थायो। आं दिनै बिमा जानानै फैदों, आं दिनै कालि जानानै फैदों, आं दिनै बिफा जानानै फैदों, बेफोरबायदि बाथ्रा बुंफैयो आरो बेहाय गोबां नंगौ नंगौ बायदि बाथ्राफोरखौ बुंफैयो। थारैनो बेखौ सोरबा फोथायो, सोरबा फोथाया। बेनि सायाव नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामनानै फोरमायदो। नाथाय आं बिनि सायाव जेबो बाथ्रा बुङा आरो इसिबां बुंनो थाखायहा आइडियाबो गैया। नाथाय बे मानो थाखाय जायो बेखौ आसरित आंबो दासिमबो मोनो आरो। नाथाय मानो थाखाय जायखौ हमदांनो हाया। बिदिब्ला लोगोफोर, नोंथांमोना नैबे आपडेटखौ होबाय। नोंथांमोना बिनि सायाव मा सानखो कमेन्ट खालामनानै फोरमायदो।